सिखार मानो सिखारल' मा जाखो सिखारल' नोङो सिखारल' आयु मा जालाबायखो नोंलाय मा मोसालाबायखो आयु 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 फाग्ला गोग्लैगोन आया आया मा जानांगौ बिसोरलाय आयुहाय मा जालाबायखो दे खोन्थाद' मा जाखो आदा मा जाखो खुसि आं बिनानाव खुसि आं दिनै जोबोर खुसि सम्पा हा खोन्थादो मानि खुसि मा जादों आदा मा जादों लटारिसो नांबायदों नामा है नों गथ' बिराद मेलेम गोनांलै हमनो हाजोबो नोङो ए लटारि नामारदों दे होमबा आदा दे टिकेटखौ लानानै थांसां र' लायनोसै आं टिकेटखौ लंपेन्ट सिपियाव गालांदोंमोन आं हा बेनि लंपेन्टआ अबेहाय थांखो सम्पा मानो लंपेन्ट सोलायबावनांगौ बेखौ गानलांनानै थांबा जाया होमबा गाननानै थांनाय नङालै सम्पा टिकेटआ बावसो दंमोन मा आयु आयु बे लंपेन्टखौथ' आं सुबायसो आयु लंपेन्टखौ सुबायसो आयै मा जाबावनांगौ बे लंपेन्टआवनो दंमोन आयै सुबाय बेखि नाम्बारखौ नुबावगोनलै बे आयै एक'थि आयै नों माला सोनानै गालांस्लाबा मा नोंजोंनो सुनांगौलै सेस जाबाय दा आयै मानो बिदि खालामोनलै सम्पा आयै एक'थि लटारि आयै मानो बिदि खालामो सम्पा मानो बिदि सोनानै दोना आदा सिखारना मा जाखो आदा मा जाखो सिखार आदा आदा मा जाखो नों सिखार मा जाखो ओइ मा जाखो नै आगै नों दे माबा जाबाय हा लटारि मोननायनि खुसिजों थैयाबखो ना माखो आंलाय लटारि मोननायनि खुसि नै नों दे नैबे लंपेन्ट सिपियाव सोनानै गालांदोंमोननो सेस आं सुफ्लांजोब्बाय हे भगबान मा खालामनांगौ खालामखोलै नों बाजै आयै थैनो बायदि लसलै सेस नाम्बारखौनो सिनायला आदा सिखार अलसिया र' आं देलायनि नै अलसिया ओइ आदा मा जाखो नोङो एक्रल लटारि नों मानो सुफ्लांजोबखो